एसे गोबाव जालायबायमोन ना फैयैया नै दिनै फैलायबाय मोजां गाज्रि सावरायनोसैलाय फैदोलाय नोंथांमोन एसे मोजां गाज्रि खबर लालायनोसैलाय नै गुरब्ला फैलायबाय लाइभआवहाय एसे गोबाव जाबायमोन ना नोंथांमोनखौ खबर लायैया दिनै आरो भिडिअबो कन्टेन्ट आपलड होनाय जादिया नोंथांमोननि मदद सापर्ट नांगौ जालायबाय ओंखायनो फैलायबाय नायदोलाय लाइभआव बिराद गरम जागासिनो दं माथो दा साननैसो ससियेल मिडियाफ्राव फेसबुक इउटुब बिराद देन्जार जागासिनो दं माला जोबबावगोन बिराद भाइरेल ओरै ओरै जागासिनो दं माथो खालामनो माबोरै दं नोंथांमोन गोदानबाथाय साबसक्राइब खालामनानै लाखा लाइक होदो भिडिअखौ मोनसे बिदिनोसै नोंथांमोनजोंनो आरो बुरब्लानो मोखां सायस गैया बायस गैयाबाबो फैलायबाय नोंथांमोनखौ खबर लानो होननानै नोंथांमोननि अननाय अनसायनाय सापर्ट बिनो फैलायबाय मदद बिनो फैलायबाय नोंथांमोना मदद होलांब्लानो जाबाय गोदानबाथाय साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिदिनोसै आरो आंनाथ' भिडिअफ्रा नोंथांमोना नुबायानो थाखादों माबायदि टाइपनि भिडिअ हगारो मोजां भिडिअखौ मोजां कन्टेन्ट होनोनो हायाखैलै नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो हायाखै नोंथांमोनखौ माने इन्टारेस्टेड खालामनो हायाखै आङो बेलेगावनो थांनाय जायाखैना न'आवनो दंबाय थायो गुबुन जायगाफ्राव थांब्लासो बेलेग बेलेग मोजां मोजां जायगाफोर देखायब्लासो नायनो इन्टारेस्ट जायोना नायथावना भिडिअ हगारबासो दा साननैसो माने बिदिनोसै आरो जाला माला मोजां मोनोब्ला बेफोरखौनो नायसाबलाबाय थाथ'दो जेरावबो थांनाय जाथ'वाखै न'निफ्रायनो ओंखारलांनाय जायाखै गुबुन जायगाफ्राव बेरायहैनायानो जायाखै आं जि जायगायाव थाङो जि जायगायाव बेरायहैयो बेफोरखौनो नोंथांमोना नुबाय थागोन नुलांगोन आसा खालामो नायगोन होननानै नोंथांमोनहाबो भिडिअ'फोरखौ नायनानै लाइकफोर होलाबायबानो जाबाय बिदिनोसै आरो गोदाव सोराव दिनैथ' आरो जेबो भिडिअ आपल'ड होनाय जादिया गाबोनबो गैया भिडिअ बानायनायानो जायाखै आं दिनैबो नोंथांमोना भिडिअ'फोरखौ नायाखैबा नायदो मोजां मोनोब्ला गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामनानै लादो गावनिनो फंबाय साननानै लासैनो आंबो नाजागासिनो दं नोंथांमोननो मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो आंनाथ' आरो बिदिनोसै जानला मानला गोदाव सोराव बबेथिंजायनिबाखौ बबेथिंजायबा बबेनिखौबा बबावबा हानहरलाबायनायानोसै आरो इन्टारेस्टबो खालामनो हाया नोंथांमोनखौ मिनिहोनोबो हाया इन्टारेस्टबो खालामनो हाया बिदिनोसै आरो जाला माला भिडिअ'फ्रा आंना मोजां मोनोब्ला नोंथांमोना गोदानब्लाथाय आरो साबसक्राइब खालामनानै लादो आरो आंनिखौबो एसे दावगाहोदो एसे माने आंबो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला मोजांनिफ्राय मोजां भिडिअफोर कन्टेन्टफोर होनो हाबाय थागोन खोमा मोजां मोजां भिडिअ बानायनो हागोनदां बेखायनो नोंथांमोननि मदद नांगौ आरो नोंथांमोना मदद खालामलांबानो जाबाय आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो नै बेफोरबायदिनोसै आंना भिडिअ'आ बिनिफ्रायथ' आरो माबायदि बानायबावनांगौ आंबो बारा एक्सपेरिमेन्ट गैया माने मबाइलफ्राबो बारा मोजां नङाना मबाइलफ्रा मोजांब्लालाय मोजां मोजां बानायनो हासिगौ मबाइलाबो माने बारा दामिबो नङा स्पेसआनो बुंजोब्बाय मबाइला एकदम केमेराया माने मबाइला आंनियाहाय
स्पेसा बुंजोब्बायलै ओरै माने ब्लग बानायब्लाथाय माबा माबि ओंखारला जोबनानै माबा फुल मेम'रि फुल बिदि देखायग्रा जादों बेनिखायनो भिडिअ'खौ बेफोरबायदि माने बानायनाय जायाखै आं दिनैबो मैयाबो माने मेम'रिया आंना माने फुल जाजोब्बाय मबाइल गोदानबो लानो हाला माथो खालामबावनो एसे बेलेग जायगाफ्रावसो थांनानै हाजिराफोरसो मावहैनांसिगोन नोंथांमोन मबाइल लानो थाखाय माथो खालामबावनो बिदिनोसै आरो गोदाव सोराव मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोना सापर्ट खालामदों गावनिनो फंबाय साननानै अनसायदों साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला बेफोरबायदिनो ब्लग भिडिअफोर नायनो इन्टारेस्टेड जायोब्ला गावनिनो फंबाय होननानै आरो जोंनि जायगानि नोंथांमोनाबो मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै एसे आगानसे दावगा होदो आरो आंखौबो माने भिडिअ सिडिअ बानायनायाव एसे सापर्ट खालामदो बयनिबो सापर्ट मोनोब्ला माने बयनिबो लाइकफोर कमेन्टफोर फैयोब्ला माने मोजांसिन नाङो आरो भिडिअ बानायनो इन्टारेस्टसिन नाङो सापर्ट मोनोब्ला बयनिबो माने भिडिअ बानायनायाव जोबोद मोजां नाङो आरोना बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला सापर्ट खालामलांदो चेनेलफोरखौ नायाब्लाबो साबसक्राइबफोर खालामनानै दोनदो मालाबाफोर गोसो जाब्ला नायब्लानो जाबाय भिडिअफ्राथ' आंना बिदिनोसै जानला माला बैनि ससे बैनि हानहरलाबायनायसै आरो जाबाबो जायाबाबो थेवबो नाजाबाय थादों होबाय थानाय जादों खिन्थु दिनै गाबोन साननैसो भिडिअ फैथ'नाय नङा मबाइलाबो माने स्पेस बुंजोब्बाय माथो खालामनो मबाइलखौ रिसर्ज मारिनांसिगोन बायदि मोनदों आङो खेनसे मबाइलबो गोदान लानो हाया वाच टाइमा एसे नांथारबावगौ आंना नोंथांमोननि सापर्ट मोनलाङोब्ला थाबैनो जागोन होनना आसा खालामो माने मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो हायाखैना ओंखायनो नोंथांमोननो माने इन्टारेस्ट खालामनो हायाखै भिडिअ नायनायफ्रा खम जादों आरो साबसक्राइबाराबो बिथबां नांगौ मथे गैया होमबाबो नोंथांमोननि अननायाव 2K प्लास जानानै दं आसा खालामो बिदिनो लासैनो जालांबाय थागोन होननानै हांगा दराखौथ' आरो अहा जानो ने लासैसो लासै थांनांगौलै बारा हाखु दाखु थांलाबायजाया मालायफोरबायदि भाइरेल जालांनानै बै माबा माबि जानानै बिदि थांजाया लासै थां लासैसो थांगोन आंना लासैनो मालाबा बिदिनो मोनहैबा मोनहैबाय आरो थांखिसिम मोनहैयाबाथ' आरो गैला इसोरनि सायावसो बेफोरो लासै थांनांगौ लासै बेथ' आरो सेंग्रा मानसि हौवा मानसिजों माबायदि भाइरेल जागोनलै माबायदि भाइरेल जानांगौ जाखो मालायफोरना बुंजाला दा आं मा बुंबावनो बुंला दे जेबो जों आरो हौवा मानसि माबायदि भाइरेल जागोन दा आरो आंनि भिडिअफ्राथ' माबायदि नुखादों नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दे नोंथांमोन गावनि फंबाय साननानै नायब्लाबो नायाब्लाबो साबसक्राइब खालामना दोनबानो जाबाय भाइरेल जानो माबायदि भाइरेल जाबावनांगौब्रा आंखौ एसे आइडिया हरलाय नोंथांमोन एसे कमेन्ट समेन्ट खालामहरलाय दायो लाइभआव नोंथांमोना सापर्ट होनायनि थाखाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लाइभआवथ' थाबाय थाया नालाय मानसिफ्रा फैयो थाङो ओंखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय होनो रेडि जानानै दं बिदिनोसै आंनाथ' आरो गोदाव सोराव जानला मानला इन्टारेस्टबो खालामनो हाया मिनिहोनोबो हाया आरो सोर बबेनिफ्राय नायदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामहरदो नोंथांमोननि कमेन्टखौ एसे फरायनो लुगैदों लाइक होदो सिख्लाफोरबाथ' दा लाइकआ बुंजोबबायमोन बेयाव ओइ लाइकआ कमेन्टआथ' नायजालामोन दा सिख्लाफोर मोनब्ला आंनाबो देनजारखौसो होना दोनदों आं नुवाखैना थानबेला आंना थास' बिबारसो सानसे नागिरबाय आं दाखालि थास' बिबार बिराद गोथावनो माथो जाबायबो जानाया दिनैबो थास' बिबार लाबोदोंलै दिनै माजों संगोनथाय आं नोंथांमोननि नैबे चेनेलावनो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना थास' बिबार खानायनि मोजां मोनोब्ला नायदो खस्थ' दं थास' बिबार खानायाव आरो बेजों लोगोसे बेरे दंफाबावोसोमोन बेरेया लागायनायमोनबाथ' मा जागौमोन ओरै लासै थुबखा हरनायावनो ओरैसो मानला जोबखादों ओंखायनो दाम थास' बिबाराना एसे माने ओरै खानायावनो
बोरैबा नांज्लिदनायावनो मोदोमा मानजोबदोंलै। होमबाबो गोथावआलाय खिन्थु मोनामलाजोबोलै खाथि खाला माने गारजाया फेसाब खालामजाया। बार जेरै बे ओरै मोनामहैलाजोबो। थास' बिबाराव जेरैबायदि मोनामो बिदिनो मोनामलागासिनो दं दा ससियेल मिडियाफ्रावबो ना। मोनामब्रुंला जागासिनो दं दा। फेसबुक होन इउटुब होन थास' बिबारानो मोनामलागासिनो माथो खालामनो। आंनाबोथ' थास' बिबार होनबाय थानायखाय आंबो नागिरबाय दाखालि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नायब्लानो जाबाय बे चेनेलाव दाख्लैबावै हगारदों आङो सानसे बेखौनो नागिरलागासिनो आंबो जाबायबो आं। दिनैबो जानो हागौ दिनैथ' माजोंथाय नोंथांमोनहा मा ओंख्रि नोंथांमोनहाबो खिथाहरलाय। आंनाथ' थास' बिबार जागोन दिनै थास' बिबार दहाय आइया लाबोदों नामा नुदोंमोन आङो। नोंथांमोनहा आरो जादोंना जायाखै बिराद गोथाव जानांगौ। थास' बिबारनि गोथावा नोंथांमोनहा मिथिखायोना जोंनि बर'नि बेबो मोनसे ओंख्रि। बेदरजोंबो जाजायो ना गोरानजोंबो जाजायो। माजों जानो गोसो जाजायो ने। नोंथांमोना माजों जानो गोसो जाब्लानो जाबाय बेबो जोंनि बर'नि मोनसे ओंख्रि थास' बिबाराबो जेरै अनला खारै जोंना सबाय साम' दाउजों सबाय बर'नि ओंख्रि ना। बिराद गोथाव जायोना जोंना बर'नि ओंख्रिफ्रा नामफ्रा माबायदि सबायजों साम' जोबाबो सिखारलायो। दा बेफोर गैथ'वा बारा सबाय साम' दाउजों सबाय लाफाखारै बेफोरखौ जाथ'वाखै दा मानसिफ्रा थास' बिबारसो जागासिनो दं खोमा ना दा। आंबो जाबाय जानो लुगैथारनानै मोनामलाजोबदों ओमफ्राय जायगाया ओंखारजायाखै बाहेराव बारा जेरै बुदों ओरै मोनामलाजोबदों सान्दुंबो दुंना होदोंना। बारा जानाङालै थास' बिबारखौ नोंथांमोन। गोथाव होननानै जाजालाबाया जायगाफ्रा लेथ्रा जायो। आंबा दाखालि खेनसेल' जानो लुगैना जाबाय दिनै खेनसे जाबावनोसै र' दिनै दहाय लाबोदों खोमा आइया नुदों आं। जोंथ' माबायदि भाइरेल जाबावगोनब्रा भिडिअ'फोरखौबो माथो बारा नाया जोंनिखौ। मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लादो दै नोंथांमोन आंबो नाजानि मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो सापर्ट खालामब्लानो जाबाय नोंथांमोना। आंखौबो अनसायलांबानो जाबाय आरो भिडिअफोर बानायनायाव एसे मदद खालामब्लानो जाबाय नोंथांमोन दे। गावनि फंबाय साननानै नोंथांमोन बेफोरबायदि माने मा बुंबावनो आं बेफोरबायदि भिडिअबो होनो हायाखै दा। खिन्थु थास' बिबार खानाय भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला लुगैदोंब्ला नायब्लानो जाबाय। लाइक मोनसे होब्लानो जाबाय खस्थ' खालामदों आंबो नागिरदों आं हाग्राबारि बेरे होसो जालायदों आं बेरेजों ओंखायसो सानदों आं थास' बिबारा बेबायदिसो दामा। दिनै माने बेफोरबायदिनो दै दिनैनि लाइफआव एकदम जानला मानला बिदिनोसै आरो। आंनाथ' आरो जारला मालायानोसै बेफोरबायदि माने टपिक गैया जेबो कन्टेन्ट गैया हानहरला बायनाय बैनि बिदिनोसै दै लाइफआ। मोजां मोनोब्ला नायलांब्लानो जाबाय मोजां मोनाबा आरो नोंथांमोननि गोसो। आरो चेनेलखौबो मोजां मोनोब्ला सापर्ट खालामनानै साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो मोजां मोनैखौथ' मा बुंबावनो आरो ने बिदिनोसै। सोरबा सोरखौबा मोजां मोनो सोरबा सोरखौबा गाज्रि मोनो बिदिया थालायखायो मानसिनि जिउ मोजां मोननाय मोनैया थाखायो। गासिबोदि साबसक्राइब खालामथारनांगौ बे नङा नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय मदद खालामब्लानो जाबाय। भिडिअ सिडिअ बानायनायाव आंबो माने नोंथांमोन एसे सापर्ट मोनगोन आरो बेनोसै आरो। ओमफ्राय दा नोंथांमोना लाइभआव जा नायगासिनो दं साबायखर बिदिनो सम होनायनि थाखाय नायनायनि थाखाय। लाइफआवथ' माने थाथेरखाया जायनो फैयो गोसो जाब्लानो फैबाय ओंखारलांलायबाय गोसो जाब्लानो फैबाय ओंखारलांलायबाय। कमेन्ट खालामदो नोंथांमोननि कमेन्टखौ होनो रेडि जानानै दं रिप्लाय होनो। आरो लाइक होबानो जाबाय। आरो सोर थास' बिबार ओंख्रि जाखो कमेन्ट खालामनानै खिथाहरदो कमेन्ट खालामनानै थास' बिबारा खिन्थु माबाजों गोथावसिन जायो दै। थास' बिबारा अमा गोरानजों गोथावसिन जायो खोमा अमा बेदर गोरानजों। थास' बिबारनि दिनलै दा नोंथांमोन जाखा। आंबा नागिर जाबाय। खस्थ' दं थास' बिबार नागिरनायाव खिन्थु जि जायगायाव एकदम थास' बारि जायगायाव थाङोब्ला खाखोन्दा गोजासो मोनहैयो।
थुब्ला थुब्ला माने बै फिसौ फिसौ जाना थानाय ओरै बिबारखौ खानानै माने देन्थाया थालांजोबनाय आरोना। थास' बिबार बारियाव थांबाय आङो मोननै मोनथामसो जायगायाव थांबाय नायहैबाय बिबारानो गैया बे देन्था खाना गालांजोबबाय आरो मोनसे मोननै दा रज'नाय दं आरो लाना फैजोब्बाय आंबो नागिर नागिर जानो लुगैथारनानै थास' बिबारखौ जाबायबो मोदोमफ्रुजोबखादों। दिनैबो लागायनोसै दिनैबो लाबोदों आइया दहाय नुदां थास' बिबारखौ ट्रेन फैलायबाय ट्रेन र' दसे सिरि थाथ'नि ट्रेन फैलायबाय जोंना साइथिं खाथिना ट्रेना नै बारबानो मोनो खिन्थु ट्रेन गाखोयोब्ला खिगार जाबाय थायो जोंहा जायगानि ना ओइ मोनखागोन होननानै थायो खिगार जालाङो ट्रेनखौ मालाय गोजाना फैना थाफैखासिगोन आराम गाखोलांसिगोन जोंहा खारै खारै गाखोनांगौ जायो खाथिनि मानसिया ट्रेन मोनमारा। थास' बिबार जानानै आथिंफोरा एसे थागद जालायदोंलै हाराफ्रा एकदम रोम रोम हाबजोबदों हाराफ्राव थास' बिबारनि गोथावा ओरैबायदि माने मोदोमफ्रु होजोबखादों। लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानब्ला साबसक्राइब खालामदो आंखौबो एसे थास' बिबार मोदोमफ्रु होजोबदो आंनि चेनेलखौबो। आंथ' गोदानसो दा बारा बेफोरबायदि एक्सपेरिमेन्ट गैया जा रोंदों जा सोलोंदों बिदिनो गिदिर गिदिर क्रियेटारफोरनि इउटुब भिडिअ नायै नायै सोलोंलांनायसो आरोना बिदिनो रोंनायसो सोरथ' रोंखानानै फैयो ने रावबो रोंखानानै फैया बिदिनो माने मानसिफोरनि भिडिअ नायै रोंलांबाय आरो रोंबाय। थास' बिबार मोदोम होलाय आंनि चेनेलखौबो एसे नोंथांमोना आथिं रुमबायदों थास' बिबार जानानै आथिंफ्रा एकदम रोदा रोदा बोरैबा एकदम थागद जाजोबलायदों। नोंथांमोनालाय जादोंना जायाखैब्रा जानानै नायखिनोसै जायैफ्रा मोननो थांनाय नङा उनाव सिजोनावनो जाखानांगौ सिजोन बारबाथाय उनावहाय जानो लुगैबाबो मोननाय नङा दामाथ' ओरैबायदि दाम गोसाखा नैसिनि फिसा फिसा मुथायानो 40 थाखा 30 थाखा बेफोरबायदि जाना दं दा मोननो थाङा सिगां माथो मोनला बायोमोनब्रा मानि थाखाय मोननो थाङाखै दा आंबो बारा बेखौ मिथिला। थै बेफोरखौ दोनदो ने थास' बिबार लाफा ओंख्रि मैथा ओंख्रि बाद हो बेफोरखौ बिदिनोसै फैगोन थांगोन फैगोन थांगोन। थ' नोंथांमोनहा माबोरै दं नोंथांमोननि हालोदफ्रा देहाफ्रा आसा खालामो बयबो मोजां देहा लानानै दङ आंबो थिगानो दंथ'यो बर्थमान नोंथांमोनहाबो बिदिनो आबादफ्रा खेथिफ्रा मावखांदोंना मावखाङाखै खेथिफोरखौ मोजाङै मावदो आबादफोरखौ मोजां मावदो आरो जांख्राफोर जादोंब्ला जानो लेंहरदो आंखौबो लेंहरदो जांख्राफ्राव थांलाबायनोसै आंनि साबसक्राइबार सापर्टार नोंथांमोन जांख्राफोर जादोंब्ला लेंहरदो एसे बेरायहैलाबायनि जानो लेंहरो बेनावनो थांगोन जानो लेंहरो कमेन्ट खालामबानो जाबाय जोंनाव फै होनबानो थांगोन बेरायनो फैसा नाङा बिदिनो थांगोन ओरैनो जांख्राखौ जाहैगोन आरो जांख्रा जानानै फैगोन आरो थास' बिबार ओंख्रि जाहरबानो जाबाय नोंथांमोना जांख्राफोर जानो लेंहरब्लानो जाबाय आंखौ बेनिफ्राय थास' बिबार ओंख्रि जाहर दै थास' बिबार ओंख्रि जाना फैगोन आं जानो लुबै दामानि थास' बिबारल' जानो लुगैयो। साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लाथारदो नोंथांमोन एसे सापर्ट देखाय होदो आंनोबो आंबो नाजालांबाय थानोसै नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअफोर माने होलांबाय थानो आंथ' आरो माबायदि भिडिअ कन्टेन्ट लाबोनांगौ आंनाव माने बारा बेफोरबायदि माने एक्सपेरिमेन्ट गैया बेफोरबायदि माने आंनियाव बारा टेलेन्ट गैया मालायबो ओरै ओरै बानायलाबायबानो जायो आंनाथ' दासो माने निउ क्रियेटार माने दासो गोदान नालाय बेनिखायनो गोबां सोलोंबावनांगौ दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन आंनि भिडिअफोरखौ आङो माबायदि भिडिअ हगारो माबायदि भिडिअ होयो नोंथांमोना मोजां मोनोब्लासो दै मोजां मोनोब्लासो सापर्ट खालामनो गोसोब्ला माने मोजां मोनोब्लासो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो जाय बिथांमोना मोजां मोना बिसोरखौथ' आरो मा बुंनो ना सोरखौबा मोजां मोननाय मोनैया थाखायो
रावखौबो जबरदस्ति खालामा जाय मोजां मोनो गोसो गुदुं चेनेलाव जयेन जाना थानो हागोन साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइकफोर होब्लानो जाबाय कमेन्टफोर खालामब्लानो जाबाय आरो फेसबुकखौबो नोंथांमोना मोजां मोनोब्ला फेसबुकखौबो फल' खालामनो हागोन फेसबुक दङ आंना आंनिया माने प्रफाइलसो दे पेज नङा प्रफाइल्स नोंथांमोना मोजां मोनोब्ला फल' खालामनो हागोन बेखौबो फेसबुकआवहाय नैबे नामावनो सायखं डि ब्लग माने सायखं दैलिक ब्लग दिया जाहैबाय दैलिक दै सायखं दैलिक ब्लग आं माने बिदिनो ब्लग भिडिअ बिदिनो हगारो आरो आंनि नैबे चेनेलाव बिदिनो ब्लग भिडिअल' मोनसिगोन दे एबारनिफ्राय मिक्स कन्टेन्ट जानाय नंला माने ब्लग भिडिअ नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड ब्लग भिडिअ नायनो गोसो गुदुं ब्लग भिडिअ नायनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लानानै चेनेलावहाय जयेन जाना थाब्लानो जाबाय आरो ना थास' बिबार मोनाम होबानो जाबाय चेनेलखौहाय थास' बिबार होनबाथाय बयबो मिथिजोबखायो आरो दा ने जिबायदि बारफुनाय थास' बिबारा जिबायदि बारगासिनो दं दा गैला मोनला थास' दंफांखौल' नुगोन नोङो थांबाथाय मोनसेबो मोना नों थास' बिबार गैला थास' बिबार गैला नागिरब्लाबो मोनला एसे बिथोरफ्राव मोननो हागौ खाथि खालायाव गैला मोनला आंनो दाखालि जि नागिरबाय आङो जानो लुबैनानै खिन्थु मोनदों एसे मोनबाय भिडिअ दङ नोंथांमोना नायनो लुबैदोंब्ला नायबानो जाबाय थास' बिबार खादों आङो दाखालि भिडिअ दङ नाय भिडिअखौ नायब्लानो जाबाय नोंथांमोनहाबो खेनसे जानानै नाय जायाखैब्ला गोथाव जायो थास' बिबारा मोदोमफ्रु जोबखादों आंबो नागिरनानै होबाय आङो थानो सुखुयैनि जानो लुबैनानै जाबाय जोंनि जायगायाव जाजोब्बाय जोंना नै ओरैजाय मानसिफ्रा जाजोबथारबाय नोंसोरबो जादो जायाखैब्ला गोथावथार दाउ बेदरजों जा अमा बेदरजों जा आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै ला लोगोसे थास' बिबार मोनामहोनि आंबो साननैसो उनाव चेनेलखौहाय नोंथांमोननि सापर्ट नांगौ सापर्ट खालामब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला मोजां मोनाब्लाथ' आरो नोंथांमोननि गोसोसै आंबो नोंथांमोनखौ एसे इन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागासिनो दं र' एसे मिनिहोनो आंनाथ' माने गोदानसो नालाय बारा बेफोरबायदि रोंजोबा बेनिखायनो जाला मालासो जायो आंना नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायब्लानो जाबाय ओरैसै आरो रायलायनाया गाबोनबो भिडिअ फैनाय नंलालै नोंथांमोन मबाइलानो एसे प्रब्लेम होगासिनो दं आंना भिडिअ बानायनो स्पेसआनो बुंजोब्बाय आंनिया मेम'रि माबाया मबाइल गोदानबो लानो हाला नोंथांमोना एसे सापर्ट खालामनानै एसे गरनैसो हरबासो बायनो हासिगोन नामा उफाय गैया बेलेगाव थांनांसिगोन खामानि मावहैला बायनांसिगोन हाजिराफोर नङाब्लाथ' उफाय गैला जोंथ' आरो हाजिरा मावाबानो जेबो उफाय गैया ओंखायनो हाजिरा मावनानै मबाइलखौ एसे बेलेग लानो सेस्था खालामनांसिगोन दुर्गा फुजानि सिगां आङो मबाइलखौ सोलायनो सेस्था खालामसैलै नङाबा जानाय नंला मबाइला एकदम हें जालाबायो प्रब्लेम होग्रा जाबाय चेनेला एसे नोंथांमोननि सापर्टआवनो एसे गिदिर जाहांबाय एसे देरहांबाय 2K प्लास जाहांबाय आङो गारनानै दोनजालाना बे चेनेलखौ खामानि मावलांबाय थानांसिगोन ने नोंथांमोनहाबो मोजां मोनब्लाबो गाज्रिब्लाबो एसे नायसाबो नायनायालाय भिडिअफोरखौ बाराखौ नाया खिन्थु 100आव 30% नायो आरो बयखौबोथ' नायजोब होननानै बुंनो हायाना जाय गोसो बिसो नायगोन जाय मोजां मोनो नायगोन नायब्लानो जाबाय बेफोरबायदिनो लासैनो आंबो नाजालांबाय थानि र' नोंथांमोन थास' बिबार प्रफाइल्स थानबेलखौ थास' बिबार दोननायखायसो मानसिफ्रा ज' फैथारबाय नामाब्रा दिनैनि लाइभआवलाय मालाबा माथो बेफोरबायदि इमान माने फैया दिनै खिन्थु नायख'लायनो हायि नायगासिनो दं मानसिफ्रा थास' बिबार थानबेलखौ दोननायखायसो पिकसारखौ दोननायखायसो फैथारदों नोंथांमोना मिथिथारदों आं थास' बिबारखौ दोननायखायसो फैदों ओंखायनो दोनखादों आंबो थास' बिबारखौनो बे थास' बिबारखौ दोनामोनबा नोंथांमोना एसेबां फैनाय नङामोन लाइभआव
थास' बिबारखौ दोनबायना आङो ओंखायनो नै जायगा थोलाय फैदों दा। कमेन्टबो खालामदो दे कमेन्ट खालाम लाइक खालाम गोदानब्ला साबसक्राइब खालामना ला। आङो नोंथांमोनखौ एसे इन्टारेस्ट खालामनो हायाब्लाबो भिडिअफोर होगासिनो दं नोंथांमोना मोजां मोनबाय नायलांबाय थाब्लानो जाबाय। बिदिनोसै आरो आंना जाला माला बेनि हानहरलाबायनायानोसै। थास' बिबारखौ जायाखैबा आरो जादो। आंनाथ' दिनै थास' बिबारखा ओंख्रिया। माबायदि थास' बिबार मायसि नाम जाखोब्रा। जोंलाय माबायदि जाबावनांगौ नोंथांमोन जोंनि भिडिअ'फोरखौ नायलानो माथो मानसिफ्रा थास' बिबारखौल' नायो। दा जोंनि भिडिअफ्रा एकदम डाउन जाबाय माथो भिउसफ्रा। नायदो नोंथांमोनहाबो जोंनिखौबो नायदो जोंबो बिदिनोसै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जाला माला बिदिनोसै आरो जेराव मेराव थांलाबायनाय भिडिअफोरखौनो होलाबाय थादों। नायबानो जाबाय। साबसक्राइब खालामनानै लादै गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै ला गावनि फंबाय साननानै। आंनि मोखांखौ नङाब्लाबो नैबे दारिखौ नायनानै नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय बे दारिखौ मोजां मोनोब्ला। नोंथांमोनाबो बेबायदि दारि नांगौब्ला आंनाव सोंहरब्लानो जाबाय। खिथागोन आङो माबायदि खालामब्ला जायो दारिया नै बेबायदि। मोखांखौ मोजां मोनाब्लाबो दारिखौ नायनानै साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दै। नोंथांमोन सापर्ट नांगौ जायो माबा मोनसे बानायनायाव मानसिफोरनि नोंथांमोननि। नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसो गुदुंफ्रा खालामदो। थास' बिबारखौल' बारा नायनाङा जोंनिखौबो नाय। जोंबो माबा मोनसे मोजांफोर होनो हायो नामा मोजां जायगाफोर देखायनो हायो नामा। नाजागासिनो दं भिडिअ बानायनानै नोंथांमोननो देखायबाय थानो। दे नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय दे। आंनि मोखांखौ नुवाब्लाबो बे दारिखौ नायनानै दे। बारा थास' बिबारखौ नायनाङा जोंखौबो नाय एसे। जोंखौबो सापर्ट हो। सेंग्राफ्राथ' हौवाफ्राथ' भाइरेल जाखाया हौवाफ्राथ' आरो माबायदि भाइरेल जानांगौ माबायदि माबानांगौ जेबो गैया मालाबा नुफेरदों नोंथांमोनहा हौवाफोरखौ सेंग्राफोरखौ मालाबा नुफेरदों मालाबा ओरै देखायनाय नुफेरदों सेंग्राफोरखौ मालाबा माबा ओरै खालामनाय नुफेरदों गैया सेंग्राफोरा बिदि जाया बुनथासो मोनामो सेंग्राफोरना ओंखायनो बादहो जाया ओंखायनो जोंनिखौबो नाय एसे सापर्ट खालाम दिनैथ' नै थानबिलखौ पिकसारखौ थास' बिबार ओरै अरलायना दोननायखाय मानसिफोरानो लाइभआवहाय जाबायदि दङ दाबो नायगासिनो दं आंबो दोनखादों ओंखायनो ट्रेन्दिं टपिक दा माने ट्रेन्दिंआव बेनो सोलिगासिनो दंना जोंनि बर'फोरनियाव एकदम भिउसफ्रा नायजाया आरो बेबायदि माने थास' बिबार थाफायोब्ला नोंथांमोना दाखालि नुवाखै बि बयसखौ जोंना बि बयस बिथाङा अमा बिबुजों माबोरै एवनानै जादों थास' बिबारखौ जिबायदि गोथाव मोनजाखाबाय खोमा बियो गावनो नागिरनानै लाना फैनानै अमा बिबुजों एवनानै लागायबावबायसो बिबयसआ थास' बिबारखौ थरा फ्लावार ना मा होनो इंलिसाव हिन्दीयाव आंथ' बारा मोनथिया हिन्दीखौ थास' बिबारजों अमा बिबुजों लागायदों आसोला बिबयआ गोथाव मोनो गोथावना ओंखायनो जायनो बेनो जानो मोनजायाखैबा जाब्लानो जाबाय बि बयसआनो जादों अमा बिबुजों जिबायदि गोथाव जादों संनानै आंबो थाना हायिनि नागिरनानै लाबोनानै लागायबाय भिडिअ' दङ नोंथांमोना नायाखैब्ला नायब्लानो जाबाय थास' बिबार खाहैदोंमोन आं दाखालि आरो एबारबा मा बिबार फैबावगोनलै सयथिबो एबारबा मा बिबार फैबावगोन नेनानै थानोसै नोंथांमोन मा बिबार फैबावो एबारो माबायदि बिबार फैबावगोन एसे नेनानै थानोसैलाय बिबारफोरखौ बिदिनो फैबाय थानांगौलै सम सम बिबारफोरा मा बिबार फैबावगोनथाय एबारो नेनानै थानोसै थास' बिबार
थास' बिबार फिल्म बानायनांगोन र' सर्ट मुभिस थास' बिबारनि एसे साननायफ्रा जायोब्ला बानायगोन र' आं बारा गोलाव नङा आरो 10 मिनिटसोनि थास' बिबार खाहैनानै लाबोनायनि एसे काहानि बानायगोन आरो नोंथांमोना आंनि साननायफ्रा जुदि जाफुङोबा सानसे निस्सय नुगोन आं माने बानायथारगोन होननानै बुङाखै माने साननायफ्रा जाफुङोब्ला सानसे नुगोन आरो गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामदै जंगा फाग्ला गुड इभिनिं ब्र' ओइ नोंथां गुड इभिनिं थास' बिबार जादोंना जायाखै नोंथां जंगा फाग्ला फैलायबाय आंना पार्टनारा गुड इभिनिं ब्र' गुड इभिनिं नोंथां थास' बिबार जादोंना जायाखै थास' बिबार जायाखैब्ला थाब थाब जा बिराद दाम जादों जोंनिथिं दिनैसो माथो नोंथां आङो एबारनिफ्राय लाइभखौ सानडे इनिफ्राय गेजेरावहाय बिदिनो सानडेआ फिक्स जासिगोन आरो ने आङो लाइभखौ सानडेआव फैगोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय सानडेआवहाय गासिखौबो नायथारनांगौ होनना बुङाखै माने मोजां मोनोब्लासो जास्ट गोसो गुदुं माने आंनि चेनेलखौ एसे मोजां मोनग्राफ्रा नायदो आरो सानडेआवहाय एसे आंबो नोंथांमोनजों माने बिदिनो मोगा मोगि जानो लुगैयो माने सावरायलायनो लुगैयो नोंथांमोना माबोरै दं खबरफ्रा बेफोरखौ खबर सबर लालायनो लुगैयो आरो ने आंनि साबसक्राइबार नोंथांमोन ओंखायनो आङो एबारनिफ्राय सानडेआवहाय खिन्थु लाइभ फैथारगोन आङो सानडेआव सप्तायाव खेननै फैगोन आरो ने लाइभखौ खेननै फैयाब्लाबो खिन्थु सानडेआव फैथारगोन दै लाइभ नोंथांमोन माने खबर लालायनो लुबैयोना गावनि माने आंगो फेमिलि आंनाथ' दा मोनसे फेमिलि नालाय बियो बेनिखायनो माने नोंथांमोनजों सावरायलायनो लुगैयो ओंखायनो आंबो खबर लालायनो लुगैयो आरोना सानडेआव खिन्थु लाइभ फैथारगोन दै नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय टाइम गैयामोन र' टाइम मोनाखै बाय टाइम मोनाखै जादोंना दामानि दे जेबो नङा नायथारनांगौ इमान इम्परटेन्ट नङा गोसो जाब्ला नाय मोजां मोनोब्ला नाय एथबां नायथारनांगौ होननानै माने इम्परटेन्ट नङा नायथारनांगौ होननानै बुङाखै आङो गोसो जादोंब्ला नायबानो जाबाय आरो लोगोफोरनो सेयार खालामना हो लोगोफोरखौबो साबसक्राइब खालामनानै लानो हो नोंथांमोननि सापर्ट मदद नांगौना बयनिबो सापर्ट मोनोब्ला निस्सय मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट आंबो बानायनो हागोन लाबोनो हागोन दा आङो माने बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट भिडिअ होनो हायाखै आंहाबो एसे माने प्रब्लेम जादों मबाइलफोराबो बारा थिग नङा नालाय थेवबो 2K माने प्लास जाबाय रोजा रोजा साबायखर आंनि साबसक्राइबार आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो ने थास' बिबार मोदोमहांबायलै नै जोंना दिनै थास' बिबार ओंख्रिया राइडार जानो समायदों नोंखौ ब्र' समायदोंलै समायनायालाय ब्र' उफाय गैया माजों माबोरै राइडार जानो हानोब्रा जोंलाय नाजानि र' उनफ्राव जुदि साननायफ्रा जायोब्ला जानोलाय सबखौबो गोसो नाथाय बोरै मोनहानो नोंथां अख्रांनि हाथरखिखौ नुनायाव खाथियाव नुयो फोलावब्ला मोनहाया बिराद गोजौ थुख्लायनो हाया नुनायावलाय नै नाहरबानो नुयो बेनिखायनो माने सब बुस्थुखौ जाजोबनो हाया नोंथां निस्सय सानसे साननायफ्रा जाफुङोब्ला जानोबो हागौ दाथ' आरो बिदिनोसै गोदाव सोराव जानला मानलासै माथो खालामनो उफाय गैया हालोदफ्राबो एसे गाज्रि जानानै दं न'खरनि हालोदफ्राबो माने फादार गैला नालाय फादारा नै थांनाय बोसोराव गोमानानै थांबाय बोसोरसे जाबाय आरो हारसिंसो दं आं दा हारसिंनो
मा खालामनो मा मानो माने गोदाव सोराव बिदिनोसै आरो उफाय गैया। जा फादारा माने थैनो गोनां जायाखैमोन समा, ओमफ्राय हरखाबै माने मानसिनि जिउ ना मा समाव मा जागोन रावबो मिथिया, आंबा दा हराव मा जागोन गाबोन मा जागोन रावबो मिथिया। बिदिनो आरो जा फादारा मिस्ट्रि खामानि मावोमोन बेनिफ्राय एसे गोजानमोन नालाय खामानि मावनो थांबाय थानायाव साइकेलजों गोलैबायनो लामायाव, ओमफ्राय बिदिनो बे गोलैनानै आथिं सानानैनो माने बारा जालांबाय। डक्टरफोरनाव लांदोंमोन बेनिफ्राय माने हादिया आरो गोमाबाय। माथो खालामनो गावबागावनि खाफाल ने। थैनोथ' सम जायाखैमोन। गोलैनानै माने दुखु मोनबाय इयो सिङावहाय। ओमफ्राय ओरै डक्टरनाव लांबाय, डक्टराबो हरसे लाखिनानै ओमफ्राय हाला होनबाय नालाय, ओमफ्राय आरो ओरै एसे बेलेगाव लांबाय, बेवहाय साननैसो थानानै गोमाबाय आरो। बोसोरसे जाबाय जानायालाय। प्र वाइ बि वाइआ आंना 41K जाबाय। ना जादोंना जायाखै? नोंना जादोंना जायाखै? आङो वाइ बि वाइ आव जयेन गैया। आङो माने वाइ बि वाइ आवहाय जयेन गैया, आङो जयेनबो जायाखै। आङो जायाबो इयावहाय। मानसिफ्रा मालाय खामायगासिनो दं, जागासिनो दं। फैसा गैयाला जयेन जानो। सोरबा ओरैनो फ्रियाव सोना होब्लालाय जागोन। सोर फ्रियाव होनोलै ने गावनि फैसा गारनानै। जयेन जायाखै आङो वाइ बि वाइ आव। आङो माबायावसो जागोन ग्लबेल एक्सआव, ग्लबेल एक्स। नोंथांमोना खोनादों ना ग्लबेल एक्स? निस्सय मिथिगोन र' खैदिनसोनि उनाव ग्लबेल एक्सखौ, ग्लबेल एक्सआ मा? आंथ' मोजाङै गोथौयै मिथिबाय ग्लबेल एक्सखौ। ग्लबेल एक्सआवहाय जागोन आं जयेन। नोंथांमोनाबो ग्लबेल एक्सआव जयेन जानोब्ला जानो हागोन, खिन्थु सिस्टेमफोरखौ मिथिना लायोबा मोजांसिन जायो आरोना। आङो ग्लबेल एक्सआव जागोन। ब्र'आ 41K जाबायब्ला दिहुननो हादोंना हायाखै फैसाखौ? दिहुननो हायोबा एसे एसे दिहुनना ला, उनावहाय जेबो प्रब्लेम जायाबाथ' मोजां। उनावहाय जुदि प्रब्लेम जायोबा नोंसिनानो फैसाया फासिना थागोन। खोमा मानदोलै दुगैनाया खोमायाव दै हाबदों नोंथांमोन। सरि बेनि थाखाय। आंनाथ' आरो बिदि जेबो ट्रेन्डिं माबायाव जयेन जानाय गैया। गोसोबो जायालै आङो बेफोरबायदियाव। मोनगासिनो मालाय मोनग्राफ्रा वाइ बि वाइ आवबो बुहुत मोनबाय, बुहुत खामायगासिनो। खामायबाय था ब्र' टेनसन गैया, बेनो चान्स। ओरैनो क्लिक मोनसे टाइम फैखायो नालाय, क्लिक मोनसे सेरबानो हाबनायालाय। जेबो गिनांगौ गैया, खामायबाय था। जेबो नङा दे, हायोबालाय मोजाङानो। दिहुनबानो जाबाय, बिदिनो गेलेबाय थाबानो जाबाय। बयबो माने मोजांखौसो लुगैयोना, अहाथो आरो गाज्रिखौ लुगैनो। बयबो दङ जयेन, जोंनि जायगायावबो बुहुद दङ वाइ बि वाइ आवहाय। आसा खालामो बयनिबो फैसाफ्रा माने बेफोरबायदिनो उइद्र' जागोन, बयबो मोनगोन होननानै। जाहाथे जेबो माने फासिनानै थानाङा, बयबो माने गावनि थैखौहाय दै खालामनानैसो माने खामायनानैसो माने मोनो नालाय फैसाखौ। बयबो माने जयेन जानानै दं। निस्सय बयनियाबो जाफुंगोन साननायफ्रा, बेखौनो बुंबाय आङो। आं माने बर्थमान जायाखै जयेन, आरो आङो जानाय नङा खोमा। आं माने ग्लबेल एक्सआव जागोन। दायो माने ग्लबेल एक्स फैगासिनो दं। ब्र' अबेनि नों? आङो सनितपुरनि, दिकियाजुलिनि आं। आं जाथ'वा।
आयै आङो दिखियाजुलिनिलै ब्र'। आं जाथ'वा आयै। नोंथाङालाय बबेनि कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय। मालाबाफोर लामा सामाफ्राव नुयोब्ला माथो होब्लानो जाबाय। नोंथांमोननि जायगायावबो मोनहैलाबायनो हागौना आंथ' दा माने बिदिनो गिदिंबाय थायो। मोजां आं चिरांनि दे थेंकिउ वेलकाम टु वेलकाम नोंथांखौ बरायबाय आंनि लाइफआवहाय सनितपुरनिफ्राय नोंथांखौ बरायहरबाय आरोना चिरांनि नोंथांखौहाय आंनि लाइफआव बरायहरबाय। आरो गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनोब्ला गोदानब्ला सेयार खालामना होदो। साबसक्राइब खालामलाबायना होदो थास' बिबार मोनाम होजोबदो आरो ना चेनेलखौ नोंथांमोन। आरो नोंथांमोन थास' बिबारखौ जादोंना जायाखै सिजोनावनो जाखा बिराद दाम जागासिनो दं दा। आंनि चेनेलखौबो थास' बिबार मोनाम होलाय नोंथांमोन एसे सेयार खालामलाबायनानै जाय बिथांमोना नायनो गोसो गुदुं मोजां मोनो नोंथांमोनाथ' निस्सय नायखागोन। नायब्लानो जाबाय बिदिनो गोबां अनसायनाय नांगौ नोंथांमोननि मदद नांगौ। गावजों गाव मदद होलायलायनांगौ जोंना। सोरबा मा सानो मिथिया नोंथांमोनहाबो चेनेल दङब्ला आंनो लिंकखौ हर आङो साबसक्राइब खालामनानै लागोन साबसक्राइब खालामनायाव फैसा नाङा ना नोंथांमोनहाबो लिंकखौ हरदो आंबो साबसक्राइब खालामना दोनसै आंनिखौबो नोंथांमोना साबसक्राइब खालामना लादो नायलायनाङा भिडिअखौ नायब्लाबो नायाब्लाबो साबसक्राइब खालामना दोनब्लानो जाबाय। साबसक्राइबारफ्रा एसे बुरजा जायोब्ला माने एसे मोजां नाङो आरो गावखौनो एसे माने गावखौनो माने एकदम दुगा नाङो आरो साबसक्राइबार एसे बुरजा थायोब्ला। जाबाय 2K प्लास जालांबाय निस्सय जालांबाय थागोन बिदिनो आसा खालामो। खिन्थु चेनेलफ्रासो हेक खालामला बायोना हेकारफ्रा बेखौसो एसे गिनांगौ। दाथ' गोदान नालाय गोदान केरेक्टार दा आङो जोंफोर माने गोदान क्रियेटार नालाय दा निस्सय माबा माबि मेलफोर फैयोब्ला बारा मोनथिया माखौबा सोरांगौ माबा सेरफ्लांबा सेनेलफ्रा हेक जाबासो खिन्थु थैखाबाय आरो बिराद खस्थ' खालामनानै माने सान हर मेहनत खालामनानै माने सासे हाजिरा मावग्रायाथ' फुङाव थांबाय फुङाव थांनानै सानसे खामानि मावबाय मोनाब्लानो फैबाय फैसा मोनबोखाबाय मालाय जादो लोंदो बिनदास उन्दुदो। जोंनिया खिन्थु बिदि नङा दायो बे मोनसे चेनेलखौ सालायनोब्ला गोबां नायै नायैसो माने नों भिडिअ' कन्टेन्टआथ' नोंसो बानायनांगौ नालाय कन्टेन्ट बानायहैदो लाबोदो इदिट खालामदो मिउजिकफोर होयोब्ला होदो आपल'ड खालामदो थानबेल बानायदो माबा बिराद खामानि थायो इउटुबखौ ओरैनो गोरलै सानदों मानसिफ्रा गोरलै नङा इउटुबाव बिराद खस्थ'सो ओरैबायदि खस्थ' माने ओरैबायदि गोरा दायो माने इउटुबखौ मानसिफ्रा इजि नुयो नोंथांमोना माने मबाइलावसो नुयो नालाय ओरै बोरलाबानो नुयो नालाय इजि नुयो आरो बिदि बे भिडिअखौ बानायनायाव बेसेबां खस्थ' खालामनांदों बेसेबां खारथिंनांदों बबाव थांनांदों बबाव फैनांदों मा एप्सआव इदिट खालामदों थानबिलखौ मायाव बानायदों बिराद खस्थ' दं। आं माने जास्ट दा एसे भिडिअ हगारजेननो माबानायावनो माने एसे मोनथिबाय आरो खस्थ'खौ माबायदि बिराद खस्थ' दं आरो नोङो भिडिअ होबाय थानो हायाबा नोंहा आरो फायदा गैया फिसा माने फिसा क्रियेटार नालाय फिसा इउटुब चेनेल नालाय नोङो भिडिअ होबाय थानो हानांगौ होमबासो नोंहा फायदा दं गिदिर खाबाथ' जेबो नङा। नोंहा दा जोंना दा माने गोदानसो नालाय जोङो भिडिअ होबाय थानो गोनां जायो आरो जेराव मेरावनो माने मोजां भिडिअ मोनबासो आरो नोंथांमोनहा नायलायबाय जानला मालाखौलाय बहा नायनो ने थास' बिबार बासो नोंथांमोना नायसिगोन ना दाथ' आरो बिदि मुदुफुल बिबारखौ बहा नायनो जोंनिखौ थास' बिबारावल' फैगासिनो दं खुगायाव नोंथांमोन आंबो माने जाया नङा जाबाय थास' बिबारखौ दिनैबो थास' बिबार लाइफाव दिनैबा माजों संखो जोंना जंगा फाग्ला नोंथाङासो थास' बिबारखौ जादोना जायाखैब्रा एसे जाबायना जायाखै कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय मोजां मोनदोंब्ला सेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो चेनेलखौथ' आरो मा बुंबावनो जाय निस्सय मोजां मोनग्राफ्रा साबसक्राइब खालामनानै लाखागोन मोजां मोनैखौथ' आरो थिंथाबनानै आसि थुनानै साबसक्राइब खालाम होननानैथ' लाहोनो हायाना नोंथांमोना आरो बबेनिफ्राय नायदों मानिफ्राय नायगासिनो दं आंथ' मिथियानो दा जेबो
नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आङो मिथिगौमोन। होमबाबो रोजा रोजा साबायखर नोंथांमोना नायनानै सम होनायनि थाखाय। थास' बिबार थानबेल दोननायखायसो पिकसार दोननायखायसो नायथारदों नोंथांमोना मिथिथारदों आङो। नङाबा नायनाय नङामोन थास' बिबार खानायबो दं भिडिअ' मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय। बेयाव मोनगोन चेनेलाव नायब्लानो जाबाय। मोजां मोनदोंब्लाथ' आरो गावफ्रुजोबदो चेनेलखौहाय। खोलाजोबदो साबसक्राइब होखावलाजोबदो। थास' बिबार मोदोमफ्रु होखाजोब। मोजां मोनदों नोंथांमोनजों लाइभआवहाय मोगा मोगि सावरायनानै दिनै बिदिनो फैबाय थागोन सानदेआव खिन्थु फैगोन लाइभ। सप्तायाव जिखुनु जाया खेननै फैनो नाजागोन खिन्थु सानदेआवहाय फिक्स देवबारावहाय। आंबो एसे एक्टिं सेक्टिं सोलोंना लानि र' नोंथांमोनखौ एसे एन्टारटेनमेन्ट खालामनांगोन ना इन्टारेस्ट खालामनांगोन ना। नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो हाब्लासो आङो भिडिअ'आव जुदि इन्टारेस्ट होनो हाब्लासो नोंथांमोना नायगोनलाय नङाबालाय नोंथांमोना टाइम गारनानै मानो नायनो ने। दे मोजां मोनोब्ला बिदिनो मदद खालामलांबाय थाबानो जाबाय। लाइक होआ नामा रावबो होआलै ब्र'। बहा लाइक होनोब्रा थास' बिबारबासो लाइक होगौमोन। नायनायाबो थास' बिबार पिकसार दोननायखायसो नायदों नङाबा नायनाय नङामोन। लाइकखौथ' बाद हो लाइक गैयाबाबो जायो। थास' बिबार नङाना अहा लाइक फैनो। नोंथाङा दि लाइक होदों रोजा रोजा साबायखर जोबोद नोंनि साननायफ्रा गासिबो जाफुंजोबगोन नोंथां। लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। मोखांखौथ' मोजां मोना दारिखौ नायनानै लाइक होबानो जायो। नै दारिया गोसोम बेसे मोजां गोलावलाव सिनबावबायसो दाखालि बिसिम जायो सिनाबा। देर मास 2 मासावनो इसिमसो जाखायो ओरै बुंजोबो। सिनबाय थानांगौ जायो। नोंथांमोना दारिखौ मोजां मोनोना दारि गैयिखौ मोजां मोनो देलाय कमेन्ट खालामलाय। थास' बिबार मोदोम फैबायलै ओंखाम जानो थांनांसिगोन लाइभखौहाय दसे थाबावनोसै र'। नोंथांमोनजों बिदिनो दसे मोजां नांदों नोंथांमोनजों मोगा मोगि लानानै मोजां नांबाय दिनै। बयबो सापर्ट खालामदों बयबो दसेबाबो सम होदों दसेबाबो नायदों। बिदिनो निस्सय सापर्ट मोनलांबाय थागोन नोंथांमोनहाबो बिदिनो निस्सय नायनो मोजां मोनग्राफ्रा नायगोन होननानै आसा खालामबाय। गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामनानै लादो बेखौथ' आरो आं बुंबाय थाखागोन साबसक्राइब खालाम होननानै। बेल आइकनखौ अलाव थुना लाब्लानो जाबाय। बेल आइकनखौ नोंथाङा अलाव थुना लानाय लोगो लोगो नोंथाङा फार्स्ट नटिफिकेसन मोनगोन आरो आंनि भिडिअ जेब्ला आं भिडिअ आपलड होयो नोंथांनाव टुं नटिफिकेसन थांगोन माने नोंथाङा नायनो हाबाय आरो बे भिडिअ हगारलायबाय होननानै नोंथाङा नायनो हाबाय आरो मोजां मोनोब्ला नायदोलाय। आयदा थास' बिबार जानाया आथिङा एकदम बोरैबा रम रम एसे बोलो मोननाय ओरै आथिं रुमायनायफ्रा एसे खारबावदोंसो आंना। थास' बिबार जानानै आथिं रुमायनाया एसे खारबावदोंसो। थास' बिबार मोदोम होदो नोंथांमोन आंनि चेनेलखौबो एसे फंबाय साननानै एसे साबसक्राइबफोर खालामलाबायनानै लादो। आंनाथ' जाला मालासो जेबो टपिक गैया दिनैनि लाइफआबो बिदि टपिक गैया। ओरैनो बैनि बा खोथा बैनि बिदिनो आरो ओरैनो जानला मालासो। जेबो टपिक बिदि गैया आरो भिडिअ'बो बानायनाय जायाखै दिनैबो गाबोनबो फैनाय नङा। नाजानि र' एसे मोजां भिडिअ लाबोनो मबाइलाबो जाथारला नालाय। मबाइला एकदम बिराद प्रब्लेम होयो। उफाय गैया इजोंनो बानायबाय थानो गोनां जाना फैदों मबाइलाथ' जाबाय आंनिया 4 बोसोरसो जाबाय बे मबाइला। ओंखायनो एसे बोरायहांबाय नालाय एसे प्रब्लेम होलाबायग्रा जाबाय। खेसे रेस्टर मारिना लाबा मोजां जागोन जानायालाय। माखासे बुस्थुफ्रा गोमाजोबो ना रेस्टर मारियोब्ला। दाथ' बहुत बुस्थु जाबाय मबाइलाव बहुत बुस्थु दङ। अबेखौबा मोनफिननाय नङा।
थास' बिबारजों अमा बेदरजों थास' बिबारजों ना गोरानजों बेसे गोथाव। दासान्दि थास' बिबारानोसै बारबाय थालै जों बायगोन आरो जागोन बारबाय था थास' बिबार दायो आरो मा दिनैनि लाइफआवहाय मोजां गाज्रि जा माने माबाफोर बुंफ्लांलाबायबायब्ला निमाहा मोनगोन होनना आसा खालामबाय नोंथांमोननिसिम आंनि साबसक्राइबार भिउआर नोंथांमोननिसिम माबाफोर जुदि उल्था फाल्था बुंफ्लांबायबा निमाहा होदो दे गावनि फंबाय साननानै आंनाथ' माने बिदि टपिक गैया नालाय जानला मालासो हानद्रेदला हुनदेरलि गोजासो बैनि बेनि बिदि गोजासो आरो गासिखौबो थेंक इउ लाइफआवहाय सम होनायनि थाखाय बिदिनो नायबाय थाखाया नालाय जायनो फैयो हाबो ओंखारलाङो नालाय लाइक होयोब्ला एसे मोजांसिन मोनो आरो भिडिअफोरखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइकफोर होयोब्ला आरो साबसिन नाङो गोसोफोरखौ कमेन्ट खालामब्लाथ' आरो साबसिन नांबावोसो मालायफोरा माथो कमेन्टखौनो फरायखलायनो हाया आंनिया माने एसे मा जागोन नोंथांमोनजों कमेन्टखौनो हरा लाइकबो होआ थास' बिबार बायदि मोनाम होजोब जाबासो बट मोनगोन नोंथांमोना आंजों र' आङो लाइफखौहाय बारा गोलाव खालामला दसथा बावनोसै बेनिफ्राय ओंखाम उखैबाय माथो सम जाबायना खैथा जाखो समा 8ता 9तायानो जासिगोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइकखौथ' होनांला दे आंनो लाइक नांला आंनो कमेन्टखौबो नांला साबसक्राइबबो नांला जाबाय दिनैनि थाखाय रोजा रोजा साबायखर दिनैनि थाखाय लाइकबो नांला कमेन्टबो नांला साबसक्राइबबो नांला दै नोंथांमोन जाबाय नोंथांमोना होखाबाय बेनि थाखाय जोबथा जाखाबाय बेनिफ्राय आरो होबावनांगौब्ला मबाइला हें जालांनो हागौ नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामोब्ला आंना मबाइला हें जानो हागौ नोंथांमोना ओंखायनो साबसक्राइब खालामनांला आरो लाइकखौथ' नांखालानोसै लाइकखौ होनांला मानो होनोब्ला मबाइला हें जायोब्ला ब्रास सार्ज जानो हागौ आंना बांद्राय साबसक्राइबार मोनोब्ला बेरफुनो हागौ ओंखायनो साबसक्राइब खालामनांला दै बारा मोजांसो बुंदों आङो नोंथांमोनखौ साबसक्राइबबो खालामनांला लाइकबो हरनांला बेनिफ्राय बांद्राय लाइक फैयोब्ला बांद्राय साबसक्राइब जायोब्ला मबाइला ब्रास जानो हागौ मबाइला दाम खमिसै आंना बारा दामि नङा आंना मबाइला नोंथांमोन बिराद गोबाव जाबाय 4 बोसोरनि बारा जाबाय मबाइला आं आजखासो 4 बोसोर होनदों मबाइल माबायाव नायबासो मोनथिसिगोन ओंखायनो मबाइला बारा कन्ट्रल खालामनो हानाय नङा ओंखायनो बारा लाइक हरनाङा बारा कमेन्ट खालामनाङा बारा साबसक्राइब खालामनाङा नङाबा बेरलांगोन मबाइला आंना बेरबाथाय माजों भिडिअ बानायबावगोन आङो आंहाथ' मबाइल गैला जेने थेने नायल' बेल'सै जि अनसि लायो आङो बे मबाइलाबा गोमाबावदोंसोमोन मोनसे बोसोराव हलियावहाय बङालि बोराया साला खावना लांना न' सिङाव सोना दोनहैदोंमोनब्रा हरसे टेनसन जाबाय आं नागिरलागासिनो दं अखानायै मोनफिननाय मोजां खिन्थु मानसियालाय लांदोंब्लाबो माने फङाव 100,000 बार माने बेसेबांबा फन थांदों बेनाव बयनिफ्रायबो फन खालामसो जेन थेने मोनफिनदों बे मबाइलखौ दिनैसिमबो सोलिगासिनो दं आरो बे मबाइलानो इसोरनि अननायावहाय ओंखायनो आङो मबाइलखौ बिराद मोजां लायो दा नोंथांमोनहाबो गावनि मबाइलफोरखौ मोजां लाब्लानो जाबाय गोमानांगौब्ला बायनांगौब्ला बायबाथ' नों बानायफिननो हायो गोमानांगौब्ला मोनफिनालै जिखौनो थांनाय बायदि मोनखायो आरो बहा मोनब्रबदो फैसा जोंनावथ' थाखायाना बिदि फैसा 20-25 हाजार होबोलायबाय नै सथा हाथि फैलायबाय
गाबखावबोलायबाय र' दसे सिरि थाथ'नि साइलेन्ट थाथ'नि खोनासं सथाथि नै ट्रेन फैदों नोंथांमोन र' थांग्रोनो ट्रेनखौ हाया एसे मावफैयोलै माल गारि बांसिन मावफैयो हाया नैबे गारि खारनायजोंनो हाया मावनानै अवाला एसे गावलाबायबाय आंना जांख्रा जागौमोन जांख्रा सोर सोरा जांख्रा जायाखै एसे लेंहरलाय कमेन्ट खालामनानै एसे खिथाहरदोब्रा जांख्रा जानो थांनि जांख्रा जानो लुगैदोंलै जोंहाथ' माने गायनाय फुनाय गैया नालाय ओंखायनो माइ गायनो बिराद लुगैदों खोथिया राननो खाथियावबा लेंहरदो थांनोसै खिन्थु ओंख्रिखौ थास' बिबार जागोन दै थास' बिबार संबानो जाबाय थास' बिबार जाहोब्लासो थांगोन बेलेग ओंख्रि जाहोबा थाङालै गावसिजोबना होना साबसक्राइब खालामना जोबना हो मबाइल सबाइल बेरलांजोबनायनि एसे गोदानब्ला नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसो गुदुं जादोंब्ला माने नायनो मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लादो बिदिनो फैबाय थागोन सम सम लाइभआवबो सावरायगोन ब्लग भिडिअफोरखौबोथ' नोंथांमोना मोजां मोनग्राफ्रा निस्सय नायखायो मोजां मोनग्राफ्रा बिदिनो नायगोन होनना आसा खालामबाय मोजां मोनैफ्राबो नायदो आङो दिनैनि लाइभखौ न'निफ्रायनो स्टुडिअ'आव थांदिया आङो स्टुडिअ हाबजाला न'निफ्रायनो होनाय जाबाय उन्दुग्रा बिसिनानिफ्रायनो दामफ्ले जिरायनानै लागायगासिनो आं लाइभखौहाय नोंथांमोन बेसेबांसो नायजाखोथाय लाइभआ नायनायाथ' गोबां मानसि नायबाय दासिमबो नायगासिनो दं बेसेबांसो नायजाखो दा एसे मिथिसिगोन र' बेसेबां मोजां मोनदों नोंथांमोना दिनैनि लाइभखौ बेसेबां सापर्ट खालामदों गुथाल बसुमतारी फैबायलै आं मोजां मोनो आदा गासिबखौबो थेंक इउ फंबाय गासिखौबो मोजां मोनखानांगौ थास' बिबार जादोंना जायाखै गुथाल फंबाय गुथाल बसुमतारी गोजोननाय थाबाय कमेन्ट खालामनायनि थाखाय चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लादो हायोबा लोगोफोराबो सेयार खालामना होदो जाहाथे बयबो मोनो बयबो नायनो मोजां मोनग्राफोर जाहाथे नायो मोजां मोनो गोसो गुदुं नङैफ्राबो साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला निस्सय सानसे आंबो साबसिन हामसिन मोजां जायगाफोर देखायनो हागोन बिदिनो माने बेलेग जायगाफ्राव थांनानै भिडिअ'फोर लाबोनो निस्सय नाजागोन नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थायोब्ला सापर्टखौथ' नांगौ नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ दाथ' आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोन दासिमहालागै जेसेबांसिम माने सापर्ट खालामबाय थादों रोजा रोजा साबायखर आङोथ' बिदिनोसै आरो दिनैनि लाइफआवहाय मोजां गाज्रि जाला माला माबाफोर निस्सय बुंफ्लांबाय जानांगौ बेनि थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय बिदिनो अनसायनाय मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो बिदिनो माने सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो आरो नोंथांमोना गोदानब्ला निस्सय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लागोन गावनि फंबाय साननानै मदद खालामगोन होननानै आसा खालामबाय बयबो माने सापर्ट खालामलायदो आंबो माने मोजांनिफ्राय मोजां भिडिअ होनो नाजालांसै मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजालांसै आंथ' माने बेफोरबायदि एक्सपेरिमेन्ट मा होनो एक्सपेरिमेन्ट बिदि गैखाया बेनिखायनो माने आंबो जा रोंदों मालायफोरनि भिडिअ नायनायसो रोंदों मालायफोरनि भिडिअ नायनायसो सोलोंनाय माबाफोर माने गोरोन्थिफ्राथ' जालांखागोन निस्सय बेनि थाखाय माने नोंथांमोना निमाहाफोर होबानो जाबाय चेनेलखौ माने साबसक्राइब खालामनानै नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै लानाङा एसे गोसोफ्रा माने दुरबल जायो डाउन जायो
मोजां मोनोब्लासो निसय साबसक्राइब खालाम, मोजां मोनाब्ला खालामखानाङा साबसक्राइब। आं डाइरेक्ट बुंखायो नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै आं साबसक्राइब खालामनानै लानाङा। निस्सय नोंथांमोना मोजां मोनोबा साबसक्राइब खालाम, मोजां मोनाब्ला खालामनाङा आरोना डाइरेक्ट बुंखायो। मोजां मोनग्राबो थायो गाज्रि मोनग्राबो थायो नालाय, अनेक रोखोमनि मानसि थायोना। गासिनिबो गोसोआथ' समान नङा, गासिबोथ' एखे जाजोबनो हाया। मानसिफ्राबो महरा गासिबो एखे नङा, बेलेग बेलेग बिदिनो बयनिबो गोसोआ बेलेग बेलेग थायो। मोजां मोनग्राफ्रा निस्सय सापर्ट खालामखागोन, साबसक्राइब खालामना लाखागोन। मोजां मोननायफ्राथ' आरो खालामनाय नंखाया। बिदिनोसै आरो मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो नाजालांबाय थानोसै। नोंथांमोनखौ माने इन्टारेस्ट खालामना लाखिनो नाजालांबाय थानोसै। निस्सय आंबो नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो हागोन, नोंथांमोननो मोजां भिडिअ देखायनो हागोन, मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन। आंबो बेखौनो मिजिंथिबाय फैबाय थानाय समफ्राव मोजां मोजां नोंथांमोनखौ देखायलांबाय थानो हागोन आंबो आसा खालामबाय। आंबो माने चेनेलखौ खुलिदों जेथिया नोंथांमोनखौ मोजां देखायलांनो हानांगोन ना। जानला मालाखौथ' आरो बहा नायनो मोजां मोनग्राफ्रा नायगोन निस्सय। बेखौनो आङो बुंनानै दिनैनि लाइभखौ दोनथ'नोसै ना नोंथांमोन। थास' बिबार मोनामहोजोबदो नोंथांमोन, आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना लादो गोदानब्ला। आंना ओंख्रिया थास' बिबार दिनै जानो थांसै माजों संदोंथाय, दहाय लाबोदोंमोन आइया एकदम मोदोमलायखादों थास' बिबार गोमो गोमोना जारौ जारौ। नोंथांमोनहाबो जायाखैब्ला जानानै नायदो, थास' बिबारखौ टेस्ट खालामदो। जोबोद गोथाव जागासिनो दं, दामफ्राबो माने एसे गोबां, बेनिखायनो नोंथांमोनहाबो जा, आंबो जादों। जानोसैलाय नै दिनैबो जोंहा थास' बिबार ओंख्रि। दाथ' माने फेसबुक जा इउटुब जा थास' बिबारानोसै। थास' बिबार आंबो थास' बिबार प्रफाइल्स दोननायखायसो थाम्बनेल दोननायखायसो नोंथांमोना बेबायदि नायदो, मिथिदों आङो ओरै जाहांहां दोनदोंना आंबो दिनै थास' बिबारखौ। बिदिब्ला दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै, बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन ब्लग भिडिअफोरजों, आरो बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन लाइभआवहाय। सानडेआवहाय लाइभ फैबाय थागोन दै नोंथांमोन, देवबारावहाय फिक्स, देवबाराव खिन्थु आं लाइभ फैनो नाजाथारगोन। सप्तायावहाय खेननै नङाबाथ' खिन्थु देवबाराव आं फैथारगोन लाइभ। बिदिनो नोंथांमोनखौ खबर लालायबाय थानो, नोंथांमोनखौ माने बिदिनो नोंथांमोननि खबरफोरखौ लानो, नोंथांमोनहा बोरै दं, आंनि इउटुब फेमिलिफ्रा बोरै दं, माबायदि हालोद माब्रै, खबर लालायलायबाय थागोन। नोंथांमोनाबो आंखौ खबर ला। नोंथांमोना भिडिअफोरखौ नायदोंब्ला लाइक हो, कमेन्ट खालाम, सेयार खालाम, आरो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै ला। बिदिनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, अनसायनाय नांगौ, मदद मोनबाय थागोन आसा खालामो। दिनैनि लाइभआवथ' आंना जानला मानलासो, बेवहाय माबा मोनसे गोरोन्थिफोर बुंफ्लांबायबा निस्सय आङो गले गले निमाहा बिदों, निमाहा मोनगोनखौ आसा खालामनानै दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जै बर' हारिनि गोजोन्थों।